बेखायनो माखासे मिस्टेक जालांगोन होननानै आङो दहायनो गिबियावनो निमाहा बिखादोंमोन। औ खनबावगोन आरो जेसिजा जों डाबल खनबावगोनसो जोङो। मा जायखिजाया आच्छा दे जोंना आदामोना हनै रेडि जागासिनो दङ। पिस्तलजों खोनाफैदों? पिस्तलजोंसो गावलांनांगोन नामा? आं खिन्थु पिस्तलजों गावलाङा दे, मेगननि नोजोरजोंसो गावलांगोन। पिस्तलखौ लाबोनो बावदों। पिस्तलजों गावलांनानै बोरै मोननांगौ जाखो? पिस्तलजों बिखायाव गावफ्लांनानै नों थैनानै थाङोब्ला आरो न'खौ AK-47 जों गावख्रुबजोबोबा बबेयाव संसार जागोन? नंगौना नङा? पिस्तलजों गावा दिनै।
माबायदि मोनखो एबाराव एसे आथिङा मावहांदों ना मावहाङाखै आथिङा मावहांदों ना मावहाङाखै आंनाबो एसे मावहांदों नोंसोरो एसे मावहोबानो आंबो मावहोनो हागोन नंगौना नङा ओरैजाय नालाय ओरैजाय सिरि सिरि जाजोबथारबाय बालायलांबाय दं उन्दुनो ओंखारनायफ्रा हामलायलांला आङो माला खनखांगोन बेलाय ना बिदि सानबाय नामा सानाखैना मोसाबावनांगौ जों आरो दंबावो डेन्जार डेन्जार मेथाइ दंबावोसो बेलाय मा जादों जागोन दे